सुप्रीम कोर्ट। खुलुमबाय लोगोफोर, दानो जोंनि मानगोनां डक्टर रन्जन दैमारी बिथांनि जेनाखि हियारिं बेयाव थांनाय माखासे फुटेजफोरखौ बिथां रिमोनलांनिफ्राय मोननाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। दसे समनि उनावनो जों मोजां रिजाल्टखौ खोनासंनो मोनगोनखौ अबंलावरि आनान गसाइनिसिम जेन बयबो आरज खालामो। सुप्रीम कोर्ट दायो थांगासिनो दङ सुप्रीम कोर्टआव। दसे उनावनो रिजाल्टखौ मोनगोन। इसोरनि अननायाव जेन मोजां जायो आसा खालामनाय थाबाय, आरज गाबनाय थाबाय। बेनो जाहैबाय सुप्रीम कोर्ट अफ इन्डिया। गोसोमल' गाननाय नुखायो।